खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफां चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गिबि सानाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों गोदान बोसोरनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं एसे सावरायनो सानदों। थ' बेहाय बे भिडिअखौ बानायनायनि गोबां जाहोन गैया, थेवब्लाबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों एसे नैबे इयं जेनेरेसन माखानो बिसोर मेसेज होनो हायो नामा, माबा मोनसे बिगोमा होनो हायो नामा बेखौ साननानै आं बेखौ बानायदों। बेसेबां साक्सेसफुल जायो जाया आं बेखौ बुंनो हाया, खिन्थु आं गोसो जानानै बेखौ बानायदों। मानो होनना बुङोब्ला आङो नैबे सिटुवेसनफोरखौ आं नुगासिनो थासारिफोरखौ। थ' बेयाव आंनि मानास नेसनेल पार्क, आंनि साखाथियाव थानाय आंनि नेसनेल पार्क मानास नेसनेल पार्क, बिनि सोमोन्दै आं एसे बुंगोन। मानो होनबा बेवहाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव पिकनिक जानो फैयो। बेखौ सेंग्रा सिख्लाया बांसिन, बोराय बुरैनि खोथाखौथ' आं बुंनो थाङो, बोराय बुरैया फैखायानो जोबोद खम। बेवहाय गोदान बोसोर जानायनि सिगांनिफ्रायनो ओरैबायसा दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय सोलिगासिनो कन्टिनिउ। खिन्थु बेहाय बैसागो मागोफोराव जोंनि बर' सुबुं बेबायदि मोसानाय नङा। खिन्थु गोदान बोसोरा मा? गोदान बोसोरा जोंनि थाखाय माबा मोनसे लाबालाब जागोन नामा? आं सानो गोदान बोसोराव जेबो लाबालाब गैया। बेवहाय एसेबां गोदान बोसोर फैदों होननानै सोरबा माबा मोनसे साख्रि मावोब्ला बे मोजां बाथ्रा। साख्रि मावग्रानि थाखाय गोदान बोसोरा गोबां, आं सानो गोबां मोजां दिन, माने मोजां बोसोर। मानो होनोबा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो दरमाहा बारायो, माबा माबि बारायो, एसे एनै मोननो गोनां बेथनफ्रा बारायो। थ' बेहाय बेखार मानसिनि थाखायथ' एसेबां इन्जय खालामनो लाब गैया। बेवहाय साननि हरनि दामनाय देनाय मोसानानै फैसा थाखा खरस खालामनानै लाब गैया। जानाय लोंनाय खालामबाय थानानै लाब गैया। नुनो मोनदों जोंनि साखाथियाव थानाय मानास नेसनेल पार्कनि बे नारेंगुरियाव पिकनिक स्पटआव ओरैबायदि सानफ्रामबो सान हर बर' सेंग्रा सिख्लाफ्रा इन्जयमेन्ट माने फेग्रा मुवा बेसाद लानानै सानफ्रामबो लोंनाय जानाय। बहाबा लामाया एक्सिडेन्ट जादों, बहाबा सोरजों बुजादों, बहाबा गावजों गाव बुलायलायदों, सोरबाबा दैयाव थब्ल'नाय बादिनो गोजावलांदों, ओरैबायदि जागासिनो दाबावै। थ' बेनिखायनो आं बुंनो सानदों गोदान बोसोरा फैयो थांगोन। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बे गोदान बोसोरजों लोब्बा लानानै एसेबां गोजावनो नाङा। बैसागो मागो फैयोब्ला जों एसे रंजा, जों फुरथि थामसा खालाम। जोंनि मागो बैसागो जोङो वेलकाम खालाम। मागो बैसागोआव जोङो गामसा गान, गोदोनायाव आर'नाइ ला, हिन्जावसाफोरा दख'ना गान आर'नाइ ला, जों बागुरुम्बा मोसा, जों बिमा बिफाखौ गोदान बोसोरनि जोङो मागो बैसागोआव जों बिमा बिफाखौ खुलुम, बोराय बुरैखौ खुलुम, सेंग्रा सिख्ला बयबो ज' ज' ओंखारना जोङो सिबिसालियाव जोङो थानसालिफ्राव सिबिनांगौ। आरो जोङो बोराय बुरैफोरनिफ्राय जों आशिर्बाद लानांगौ। गेदेर उन्दैखौ जोङो मान होनांगोन, गेदेरफोरनो जोङो बोसोन लानांगोन, उन्दैफोरखौ जोङो बिथांमोननो जों अननाय होनांगोन। थ' बे हाबाफारिखौ जोङो लानांगौ। नाथाय दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरखौ बावगारबाय। जों बायदि बयकनि सुबुंफोरा लोंनाय जानाय एसे खम, नाथाय जोंनिख्रुइ उन्दैसिन थाखोनि सुबुंफोरा दिनैनि तारिखाव ओरैबायदि गाज्रि जानो हमदों। आङो गुबुन जायगानि बुंनो थाङाखै, जोंनि साखाथियावनो बे नारेंगुरि बान्दोआवनो कन्टिनिउ सनिबार रबिबाराव बांसिन जायो। आरोबाव एसेबां सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै गथ'फ्रा एसेबां फेग्रा मुवा बाहायो, लाजिनाय मोनो। रावफोरा फंसेबो मोजां नङा, लासिं सिं। गुबुन हारिफ्रा मुगैलाङो, बर' जाथिया एसेबां लेथ्रा जाबाय होनना बुंलाङो, जोंनि खोमा जिङावनो खोनाफा माफा बुंलाङो, लाजिनाय मोनो। थ' जोंनि बे जेनेरेसननि उन्दै उन्दै गथ'फोरा फंबाय बिनानावमोना फरायनायखौ गारनानै दानिफ्रायनो जुदि जौ जुवाजों गब'योब्ला, लोंनाय जानायजों दानिफ्रायनो जुदि गब'योब्ला, जोंनि बे जिउआ एसेबां रंगिना संगिना जिउआ जोंना मा जागोन? थ' बेनिखायनो जों बयबो मिथिगौ, जौ लोङोबा बिरि सिगारेट थांखु जायोबा जोंनि आयुआ सुङो, जों थब थैयो, बयबो मिथिगौ। थेवबो जों मानो इसेबां जौ सेरेबनि, जों मानो इसेबां फेग्रा मुवा बेसाद बाहायनो थाखाय जों मानो ख्लां ख्लां जायो? थ' बेनिखायनो आंनि बैसोआव गेदेर सुबुंफोरखौ आं थांखिना बुङाखै, आंनिख्रुइ उन्दैसिन फंबाय बिनानावखौ आं बेखौ आखाइ खबजबनानै बुङो, बयबो बिमा बिफा खामायनायखौ थाखा फैसाफोरखौ गाग्लाब साजाब रां रुफाखौ बाहायालासेनो, लोंनाय जानायाव बाहायालासेनो मोजां खामानियाव बाहाय। आरो सोरबाफोर जुदि फरायनो गोसो गैलायाबा फंबाय बिनानावनि बे गोदान बोसोरनि बे
2020 मायथाइयाव मोनसे थांखि ला जाहाथे साफ्रोमबो बेफार फालांगि मोजां मावनो हायो मोजां आबाद मावनो हायो दिनैनि तारिखाव जोङो बेफार फालांगि खालामबाबो गोबां रां आरजिनो हायो मोजां आबाद मावनो गोबां जोङो रां आरजिनो हायो मोजां जोङो जिखुनु टेकनिकेल आजिखालि ना फिसिनायनि जों अमा फिसिनायजों गोबां फार्मफोर खालामना जोङो गावबा गावनि जिउखौ जों खुंलांनो हायो बेनिखायनो गावबा गावनि सेंग्रा सिख्लानि मोजां समायना रंगिना संगिना लाइफखौ बरबाद खालामालासिनो जौ सेरेबजों गब'आलासिनो दिनैनिफ्राय जों गोदान बोसोरनि गोदान दिननिफ्रायनो गोदान साननिफ्रायनो जों बयबो लोंनाय जानायखौ जालदाब दोननानै गासिबो मोजां थांखिजों मोजां नोजोरजों बयखौबो गेदेर उन्दै सनमान होलायनानै जों बर'जों बर' बयबो मिलि जुलि अनलायनानै थानानै जों जाहाथे बे जोंनि बड'लेण्डआव मोजां संसार जालांनो हायो आरो बयबो बिदा फंबाय अनलायनानै जों एना एनि जायालासिनो गासिबो खौसे गोरोबलायनायनि गेजेरजों बेफार फालांगियानो जा साख्रि बाख्रि मावनायानो जा बयबो गोदान बोसोरजों जोङो मोजां आगान सुरलांनो हायो बयबो सेंग्रा सिख्लाया रावबो नैबे समाव गोदान 2020 मायथाइयाव रावबो गाज्रि जोखोम जाया खुनि जाया रावबो एक्सिडेन्ट जाया जिखुनु जावबो लोङै जायै बुलाय सोलाय जाया बेखौ आङो आसा थिबाय बयनिबो आंनि बे साबस्क्राइबार नोंथांमोनखौ मोजां हामलायनानै गोदान बोसोरनि मोजां थांखि लानानै बयबो जाहाथे नैबे गोदान बोसोराव बयनिबो साननाय हनाया जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे नोंथांमोनजों सावरायनो लानाय भिडिअ बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ जय बर' हारिनि जय